खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जाहोन गैयालासे गाग्लोबग्रा पुलिस अफिसारखौ ट्रेन्सफार खालामदों। डिम'रियायाव गोसोथोनाय सिख्लाखौ बुथारनाय दायनिगिरिखौ खाबाय। हिर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों पुलिसआ। डिब्रुगड़आ जागोन आसामनि नैथि राजथावनि। मुस्लिम फरायसाफोरा टिफिनाव मोसौ बेदर लाबोना सानै हिन्दु फरायसाखौ जाहोनो नाजादों। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफ्रा आगस्तनिफ्राय मोनफिनसिगोन दालि, सिनि आरो संख्रि। जिरिबामाव 47 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटी सदगाव पुलिस थानानि पुलिस मावख'गिरिखौ जायगानि थागिबिफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनाय आरो गोबां दाय मोननायनि उनाव ट्रेन्सफार खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला मावख'गिरि जयन्त राजख'वाखौ बे समाव डिसिपिनि मावख'आव ट्रेन्सफार खालामनाय जायो। बे थिरांथाखौ सोहोरनि पुलिस बिबानगिरिफोरनि आखुखौ लानानै जिंगासिहोनाय जाथाय सोमजिनायनि उनावनो लादों। रिपर्ट बायदिब्ला राजख'आ अमन हाजरिका मुंनि सासे लाइमोनखौ थांनाय 29 मे खालि पान्जाबारि ओनसोलाव दखान बन्द खालामना न' फारसे थांनाय समाव हुमखि होनानै देहायारि गाग्लोबदोंमोन। फारसेथिं बेफोर गासै जाथायफोरा सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जाना थानायखौ नुनो मोन्दों। बेनि उनावनो अमनआ सदगाव पुलिस थानायाव गाग्लोबग्रा मावख'गिरिनि हेंथायै एफआइआर होयो। बबेखानि कमप्लेन होनायनि उनावनो बिफाना नायबिजिरनायखौ जागायो आरो बेनि फिथाइ महरै राजख'वाखौ गुबुनाव ट्रेन्सफार खालामना हरो। डिम'रिया ओनसोलाव सासे लाइमोनखौ गावनि गोसोथोनाय सेंग्राया खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। जिउ गोमानाय हिन्जावसाखौ सुस्मिता मण्डल होननानै सिनायथिदों। थैनायनि उनाव बिनि गोथै सह'खौ थांनाय बृहस्पतिबारखालि बोखांनो हादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला हिन्जावसाखौ गोबौ हाथियारजों 17 खेब गाग्लोबदों। फारसेथिं गाग्लोबखांनायनि उनाव दायनिगिरि बिपुल मालिकआ खारखुमाना थादोंमोन। खेत्रि पुलिस बिबानगिरिफ्रा गोख्रों नाजानाय 12 घन्टानि गेजेराव गुवाहाटीयाव थाखुमानानै थानाय दायनिगिरिखौ हमनो हायो। सोंथि खालामनाय समाव दायनिगिरि बिपुलआ हिन्जावसाखौ दिगारजों गाग्लोबदोंमोन होनना सिमान लायो। भुगिनांनाय नखरनि बादिब्ला हिन्जावसाखौ फुस्लायना लांनानै बुथारदों होननानै दाबि दैखांदों। बे समाव पुलिस बिबानगिरिफोरा दायनिगिरिखौ गावसोरनि आवथायाव लानायजों लोगोसे जाथायनि बागै नायबिजिरनाय जायो। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि बेरेखा सिग्रोमनायाव गुवाहाटी पुलिसआ सनिबारखालि उसामतीयाव सानै सुबुंखौ खानायजों लोगोसे हिर'इन जब्द खालामनो हायो। स्रोत सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायनि उनाव साब इन्सपेक्टर तरुण चन्द्र देकानि दैदेननायाव सिग्रोमनाय फेन्सि बाजार पुलिस आउटपस्ट हान्जाया उसामती 3 नं रेलवे गेटआव सिग्रोमनाय हाबाफारिखौ लादोंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ सलिहा बेगम आरो नासिब आली मुंनि सानै सुबुंखौ खानो हायो आरो बिसोरनिफ्राय 31 बथलफोराव सोनाय 37.73 ग्रामनि फेग्रा मुवाखौ बोखांनो मोनो। बेनि अनगायैबो स्ट्रिपआव मोन 10 टेब्लेट थानाय नाइट्रजेपामनि मोनबा स्ट्रिपफोर, नोगोद 895 रां आरो गंसे मबाइल जब्द खालामनो हादोंमोन। बे समाव बिबानगिरिफ्रा दायनिगिरिफोरखौ कास्टडियाव लांनायजों लोगोसे बिसोरजों सोमोन्दो थानाय गुबुन नेटवर्कखौ फोजोबस्रांनो थाखाय गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो। डिब्रुगड़आ जागोन आसामनि नैथि राजथावनि। स्टेट केपिटेल रिजन महरै जौगाखांहोगोन डिब्रुगड़ नोगोरखौ। शुक्रबारखालि आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव बे थांखिखौ लायो। मख'नो गोनांदि 5 मे शुक्रबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्रि सभाखौ फेहेरनाय जायो। हिमन्तआ गावनि मन्त्रि सभायाव आरोबाव सा 12 मन्थ्रिफोरखौ थिसनदों। बेनि उनावनो मोनाबिलियाव आबुं केबिनेटनि गिबि मेल खुंनाय जायो। बे मेलनि उनाव गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव फोसावनाय बायदिब्ला सिगाङावनो थांखि लाखानाय बायदियै डिब्रुगड़आव आसामनि नैथि राजधानी फसंनाय जागोन आरो स्टेट केपिटेल रिजन महरै जौगाखांहोगोन। मोनसे डेभेलपमेन्ट अथ'रिटिआ मावफुंगोन बे बिथांखिखौ। गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला थांखि जानाय स्टेट केपिटेल रिजनआ डिब्रुगड़ केपिटेल कमप्लेक्सनिफ्राय 20 किल'मिटार ओनसोलखौ आवग्रिनानै लागोन। बे बिथांखिखौ मावफुंनायनि थाखाय आसाम सोरखारा स्टेट केपिटेल रिजन डेभेलपमेन्ट अथ'रिटि डिब्रुगड़ मुंनि डेभेलपमेन्ट अथ'रिटि दानाय जागोन। बे अथ'रिटिआनो गासैबो खामानिखौ नायगोन आरो कन्ट्रल खालामगोन। मख'नो गोनांदि डिब्रुगड़नि एमएलएआनो जागोन बे डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि मासिगिरि आरो बै एमएलएनो केबिनेट रेंक होनाय जागोन। बबेखानि बे बिथांखिनि थाखाय रायजो सोरखारा 500 कौटि रां फोसावनाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों। गवालपारा जिल्लानि कृष्णाइनि गंसे सोरखारि फरायसालियाव जादों मोनसे सोमोनांथाव जाथाय। मोनसे जर'खा हारिनि 5 फरायसाफोरा फरायसालियाव टिफिनाव मोसौ बेदर लाबोनायनि अजर। 9 थाखोनि 5 मुस्लिम फरायसाफोरा टिफिनाव मोसौ बेदर लाबोना गावसोरल' जायाखै, सानै हिन्दु फरायसाफोरनोबो जर जुलुमै जाहोनो नाजादोंमोन। बेनि सायाव सानै हिन्दु फरायसाया फरायसालियाव खुंथायनो मिथिहोनायाव बे जाथायखौ दोनखुमानो नाजायो आरो हिन्दु फरायसाफोरखौसो सिरियै थानो बिथोन होदोंमोन। नाथाय फरायसालि गनायनि उनाव फरायसाफ्रा न'आव थांनानै बिमा बिफानो खिन्थाहैयो आरो बेनि उनावनो सानै फरायसानि बिमा बिफाया कृष्णाइ थानायाव एजाहार होयो। मख'नो गोनांदि सरासनस्रायै फरायसाफ्रा टिफिनाव ना बेदरखौ फरायसालिसिम लांनाया गनायजाथाव नङा होननानै सानजायो। नाथाय 9 थाखोनि 5 फरायसाया
फरायसालियाव होबथाजानाय मोसौ बेदर लाबोना जानायनि अनगायैबो सानै हिन्दु फरायसानो जाहोनो नाजानाय जाथाया कृष्णाय ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि गाहाम खौरां। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफ्रा मोनफिननो हासिगोन माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रि। आसामनि लाख लाख रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा 1 आगस्टनिफ्राय मोनफिनसिगोन दालि, सिनि आरो संख्रिखौ। शुक्रबारखालि दिसपुरनि लकसेवा भवनाव जानानै थांनाय आसाम सरकारनि केबिनेट मेलाव बे गेदेर बिथांखिखौ लादों। मख'नो गोनांदि आसामनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरा सोलिफु जुन दानाव मोनाखै दालि, सिनि आरो संख्रिखौ। आगुनि सरकारनि बाजेट बायदियै थांनाय मे दानसिमल' होनाय जादों माइरंजों लोगोसे खम बेसेनावनो दालि, सिनि आरो संख्रि। बेनि उनाव हिमन्त बिश्व शर्मानि नैथि खुंथायनि सरकारा रायजोआव गोख्रै सावरायजायो। नाथाय शुक्रबारखालि जालांनाय केबिनेट मेलाव मुलाम्फागिरिफोरनो दालि, सिनि आरो संख्रि होफिननो थांखि लायो। जुलाइ दानाव जानो गोनां आबुं बाजेटनि उनाव सरकारा बे बिथांखिखौ लाबोफिनगोन आरो रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनो खम बेसेनावनो माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रिखौ होफिनगोन। मणिपुराव कौटि कौटि रांनि निसा गोनां याबा टेब्लेट जब्द खालामनो हादों। मणिपुरनि जिरिबामनिफ्राय जब्द खालामदों कौटि कौटि रांनि याबा टेब्लेटफोर। रिपर्ट बायदिब्ला फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसाम राइफल, मणिपुर पुलिस, CRPF आरो IRBनि जुथाइ अपारेसनाव जिरिबाम जिल्लायाव 47 कौटिनिबो बांसिन बेसेननि याबा टेब्लेटनि मोनसे गेदेर कनसाइनमेन्टखौ जब्द खालामनो हायो। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव सोनारनानै रैखाथि बिफाना जुथाइ अपारेसन खालामनानै जिरिबाम जिल्लानिफ्रायनि लिंगांगपीनिफ्राय 4 लाख याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हायो। कौटि कौटि रांनि निसा गोनां याबा टेब्लेटफोरखौ स्मागलिं खालामनानै लाबोखुमानाय गारिखौ जब्द खालामनो रैखाथि हान्जाया। बबेखानि बेनि सायाव रैखाथि बिफाननि हान्जाया नायबिजिरनो जागायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।